खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 19 डिसेम्बर बृहस्पतिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिकां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। न'खराव धोन दौलत जोबस्रांलांगोन, गोबां जेंना जेंसि सोमजिगोन। बृष राशि। नोंथांनि थांखि जाफुंसारनायाव फंबायनि सुखु फैगोन, गोजोन खुसिनि सान जागोन। मिथुन राशि। नोंथांनि अहंकारनि जाहोनावनो रांखावरि जोबस्रांलांगोन, दुखु जारलानि सान जागोन। कर्कट राशि। गोसोनि साननाय हनायफ्रा जाफुंसारगोन, गोसोनि जै जागोन। सिंह राशि। लामा दावबायनायाव खैफोद सोमजिनो हागौ, सांग्राङै थानाया गाहाम जागोन। कन्या राशि। नोंथाङा रांखावरि आरजिनानै लानो हागोन, बेफार फालांगि खालामनायाव मुलाम्फा जागोन। तुला राशि। माबाफोर आनजाद होदोंब्ला उथ्रिसार जानो हागोन, बिमा बिफानि सुखु फैगोन। वृश्चिक राशि। नोंथांनि मावनो लानाय खामानिफ्राव गुलुं गुजुं सोमजिगोन, खामानिफ्रा आद्रा जानानै थागोन। धनु राशि। गुबुननिफ्राय मोननांगौ रांखौ मोनफिनगोन, गोसोआ गोजोननाय मोनगोन। मकर राशि। गोसोआव बायदि साननाय सोमजिखांगोन, दाबसे जायगायाव थानो सुखुनाय नङा। कुम्भ राशि। गोजान लामा दावबायनो खाबु मोनगोन, रंजा बाजायनो साना बारलांगोन। मीन राशि। नोंथाङा धोरोमनि बेरेखा हाबा मावगोन, साना जेथो गोनां जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।